खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों एसेम्बलि बिसायख'थिनि थाखाय मध्य प्रदेशआव पीएम मोदीआ जायगा सियनियाव सुबुंफोरनि सिगाङाव बिबुंथि होयो। हम सबको आशीर्वाद देने के लिए आए हैं। मैं आपका सर झुका करके अभिनंदन करता हूं। आज पूरा छत्तीसगढ़ कह रहा है भाजपा आवत है, भाजपा आवत है। अब की बार मेरे परिवारजनों, मैं छत्तीसगढ़ भाजपा को, पूरी टीम को बधाई दूंगा। गिबि मंत्री हिमंत बिश्व शर्माया फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ लाना मैया प्रेस कन्फारेन्स खालामो आरो प्रेस कन्फारेन्सआव कांग्रेस पार्टीनि बेरेखायै बांसिन सावरायनाय नुनो मोनो। অসম চাহ মজদুৰ সংঘৰ দায়িত্বত থকা সকলোৱে আনুষ্ঠানিকভাৱে যোগদান কৰে। ইয়াৰ আগতেও অসম চাহ মজদুৰ সংঘৰ কেইবাটাও ব্ৰাঞ্চৰ বিষয়ববীয়াসকলে আমাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টিত যোগদান কৰিছিল। বিশেষকৈ কংগ্ৰেছ দল চাহ বাগিচালৈ যোৱাৰ পিছত চাহ বাগিচাৰ যিসকল লোক আমাৰ দলত নাছিলে তেওঁলোকেও আমাৰ দলত যোগদান কৰিবলৈ অতি উৎসাহেৰে আগবাঢ়ি আহিছে। मैया गिबि मंत्री हिमंत बिश्व शर्माया महाराष्ट्रनि जर्नालिस्टफोरजों मोगा-मोगी खालामो। हमारे महाराष्ट्र का माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी और मां कामाख्या का एक बहुत बड़ा भक्त है। तो लास्ट टाइम वो जब असम में आया था, शिंदे जी असम में आया था, मैंने उनको विनती किया था कि एक जमीन दे दीजिए, हम लोग एक मां कामाख्या का मंदिर और एक नामघर बनाना चाहता हूँ। तो शिंदे जी ने मुझको बोला कि आप एक बार मुंबई आइए, हम लोग चर्चा करके आपको जमीन दे दूंगा। मेरा जाने का थोड़ा समय नहीं मिल रहा, नेक्स्ट टाइम जब मैं जाऊंगा ये चर्चा को आगे बढ़वाऊंगा। और असम में भी अभी हम जैसे काशी विश्वनाथ का कॉरिडोर हुआ, हमने भी कामाख्या कॉरिडोर का स्वीकृति कर दिया हूँ। 600 करोड़ रुपया का लागत से बहुत बढ़िया कामाख्या कॉरिडोर भी अभी बनने वाला है। केजरीवाल को ग्रेप्तार खालामगोननि सन्देहआव आप मन्त्रीनि बिबुंथि आरो गिबि मन्त्री केजरीवाला हरखाबै आप एमएलएफोरखौ लानानै मेल जुथुमदों। सुप्रीम कोर्टआव दिवालियाव पटका सावनायखौ होबथानो खावलायदों। माखासे आबहावा गाज्रि जानायखाय आखायाव लादों। दासिम नेपालाव सानफ्रोमबो बांग्रिं मावग्लुंनाय थायो होनना काठमान्डुनि सोनाबिलि गामिनि जयशंकर थापाया बुंदों। गाहाय मन्त्री मोदीआ भारतीय आइजो हकी टीमनिसिम गाहाय हामलायथि हरदों। भारतीय आइजो हकी टीमा हकी अलिम्पिक क्वालिफायाराव जार्मानजों जायगा मोनदों। गिबि मंत्री हिमंत बिश्व शर्माया बीटीआर को लाना फैगौ लोकसभायाव 11 जायगायाव देरहानांगौ होनना मोनसे जुथुम लादों। बे खेबसेयाव कक्राझार, दरं, उदालगुरियाव हारसिंनो बिसायख'थिखौ गेलेगोन बीपीएफआ। बे खोथाखौ बीपीएफनि दुर्गा दास बर'आ फोरमायदों। केरेला सरकारा जिका भाइरासखौ लानानै गिदिर सांग्रांथिनि थांखि आखायाव लादों। गिबि मंत्री केजरीवाला दिल्लीनि आबहावानि सायाव मेल आबहावा गेब्रेंनाया देहानि गुबुन अंगफोरजों लोगोसे मेलेमावबो गोहोम खोख्लैयो। चिरां जिल्ला बीजेपीनि मावफारिया फैगौ लोकसभा बिसायख'थिनि नोजोर होना जुथुम खुंदों। लामानि जाब्रबथायाव राजस्थाननि दसा होनाय जायगायाव रेलवे ट्रेकआव बास गलांनायजों 4 सुबुंफोरनि जिउ खहा आरो 34 जोखोम।
बे बासाव 70 जननि बांसिन दावबायारि दंमोन होनना पुलिसा फोरमायो। छत्तीसगढ़आव बिसायख'थि जाबाय थानाय सानाव नक्सालिफोरा IED जों गाग्लोबदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.